खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो नलबारियाव सिखावफोरा पुलिसनि हान्जाखौ गाग्लोबदों गोलाव समनिफ्रायनो आसाम पुलिसजों नागिरजानाय डाकाति आबु बाकार सिद्दिकखौ नलबारि मुकुलमुवानि कुरबरीनि न'आव दंख' खौरां मोननानै पुलिसनि हान्जाया बिखौ हमनो थांदोंमोन पुलिसफोरा डाकाति आबु बाकारनि न' सौहैनाय समाव बियो बिल्डिंनि उखुम सायाव दंमोन आरो पुलिसनि हान्जाखौ नुनानै खारनो थाखाय बिल्डिंनि उखुमनिफ्राय बाज्रुमदोंमोन बेयावनो पुलिसफोराबो दुथां डाकातिखौ हमनो मोनबायमोन नाथाय डाकातिनि हान्जाफोरा औवानि गन अन्थाइजों पुलिसनि सायाव गाज्रियैनो गाग्लोबदों बिसोरनि गाग्लोबनायजों साब्रै पुलिसा गाज्रियैनो जोखोमबो जादों आरो मस्ट वान्टेड आबु बाकारा पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'फिननो हादों मबाइलाव फ्री फायार गेम गेलेनो मोनैनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लादों सासे 13 बोसोर बैसोनि गथ'आ नगाव जिल्लानि जुरियानि आदाघुन्टा गामियाव जादों बे जाथाया दासान्दि लाइमोनफोरनि गेजेराव फ्री फायार गेमआ जोबोर मुंदांखा जानानै दङ गथ'निफ्राय लानानै गेदेरसिम गोबां मानसिफ्रानो फ्री फायार गेमखौ गेलेनो मोजां मोनो नगावनि 13 बोसोर बैसोनि हाफिजुल इस्लाम मुंनि सासे गथ'आ मबाइलाव फ्री फायार गेम गेलेबाय थादोंमोन बिमाया मबाइलखौ बिसेयावबो गथ'आ मबाइलखौ बिमानो होआखैमोन उनाव बिमाया मबाइलखौ गथ'नि आखाइनिफ्राय सेख'नानै हाथायसिम मबाइलखौ लानानै थांदोंमोन बिमाया हाथायाव थांनाय समावनो 13 बोसोर बैसोनि गथ' हाफिजुल इस्लामा मबाइलाव फ्री फायार गेम गेलेनो मोनैनि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो बिसायख'थिनि सिगां सिगां समायखिरा एबा इस्टादाहारखौ फोसावो जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल बिपिएफ आरो बिजेपि राजखान्थि हान्जायाबो गावसोरनि हान्जानि समायखिरा एबा इस्टादाहारखौ फोसावजोब्बाय गिबियावनो दङ इउपिपिएल हान्जाया सोरखाराव फैयोब्ला बिटिआर एकर्डखौ 100% एबा 100% इमप्लिमेन्ट खालामगोन नैथियाव दङ एनडिएफबिफोरनि जि मोननो गोनां रिहेबिलिटेसन बिनि सायाव खामानि मावगोन आरो एनडिएफबिनि केडार्सफोरखौ जेल एबा जोबथेसालिनिफ्राय उदां खालामगोन थामथियाव दङ ओनसोलाव सावस्रि एबा हेल्थ सेक्टर आबाद बिथिङाव सोलोंथाइ बिथिं आइजो आरो लाइमोनफोरनि जौगानायनि बिथिङाव खामानि मावगोन ब्रैथियाव दङ बांसिनै लाइमोनफोरखौ नोजोर होनाय जागोन जेरै गोग्गो सोलोंथाइ होनाय जागोन आरो बोसोरसेयाव 1 लाख सुबुंफोर जायफोर साख्रि बाख्रि गैजाया बिसोरनो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि होगोन आरो बेबायदिनो बोसोरबासिमाव 5 लाख सुबुंनो खामानि होगोन जाहाथे जौगासार बिटिआर गायसननो हायो आरो जौगासार बिटिआर गायसननो थाखाय जेब्लाबो खामानि मावगोन लोगोसे गासै हारि माहारियानो बिटिसि ओनसोलाव समानै मोनथाय मोननो हागोन आरो बेनि अनगायैबो बिथांमोनहा गोबां बायदि बायदि समायखिराफोर लादों नैथियाव दङ बिपिएफ राजखान्थि हान्जाया सोरखाराव फैयोबा बिटिसिनि मोनफ्रोमबो हारि माहारि जौगानायनि थाखाय आफाद दानानै होगोन हा गैयै सुबुंफोरनो हानि मोनथाय होगोन धोरोमारि जायगा दावबायनो थाखाय बड'लेण्ड दर्शन बिथांखिनि गेजेरजों अनसुंथाइ होगोन फरायसाफोरनो स्टुडेन्टस एन्ड इयुथ वेलफेयार दानानै होगोन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों 5 लाख रांनि अनसुंथाइ होगोन आरो बेनि अनगायैबो गोबां समायखिरा बिथांमोनहा लाबावदों थामथियाव दङ बिजेपि राजखान्थि हान्जाया सोरखाराव फैयोबा एसामिस आरो बर' रावखौ समानै मोनथाय होगोन बिटिआर एकर्डनि बायदियै थांगोन गामि सोसननाय दानख'नाय बेफोरनि सायाव खामानि मावगोन भिसिडिसिखौ बोखारनानै 3 खोलोब थानाय पन्सायतनि सिस्टेमखौ लाबोगोन तामुलपुरखौ बाक्सानिफ्राय दानख'नानै आलदा जिल्ला बानायगोन उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पास बानायगोन सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ बोखारनानै मोनफ्रोमबो जिल्लानि थाखाय लकेल सिलेक्शन बडि खालामगोन आरो बेफोरनि अनगायैबो गोबां गुबुन गुबुन समायखिराफोर बिथांमोनहा लादों नोंथांमोनहा बेफोर समायखिराखौ बोसोरबासिम गोसोआव लाखि जाहाथे नोंथाङा गोरलैयैनो बिजिरनो हायो सोर सोरखारा समायखिराखौ माबायदियै मावफुंदों आरो बेनो बोसोरबानि उनाव फिन खेबसे बिसायख'थि जाबावोबा थार दैदेनगिरिखौ सायख'नायाव नोंथांखौ गोरलैयैनो मदद होगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो इन्ड'नेसियायाव गिख्रंथाव अरगें हाजो एबा भलकेन' बेफ्रुदों
इन्ड'नेसियानि माउन्ट इली लिउटलक हाजोनिफ्राय गोबां गुदुं हांगार आरो बिस गोनां गेस ओंखारदों आरो बेफोरो हाजोनिफ्राय 4 किल'मिटार गोजौसिम बेरफ्रावदों, जायनि थाखाय हाजोनि खाथि खाला थाग्रा थागिबि सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिदों। बे अरगें हाजो बेरफ्रुनाया इन्ड'नेसियानि लिम्पाटा आइलेन्डआव जादों आरो बे हाजोनि खाथि खाला मोन 28 गामिनिफ्राय सा 2700 मानसिफोरखौ गुबुन रैखाथि गोनां जायगायाव दैथायहरबाय। बे अरगें हाजो बेरफ्रुनायनि थाखाय बेनि खाथिनि एयारपर्टफोरखौबो बन्द खालामनानै दोननाय जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला इन्ड'नेसियायाव गासै मोन 129 एक्टिभ अरगें हाजो दङ, जायनि मादाव मोन 65आ गिख्रंथाव। इउपिपिएल हान्जाया पृथ्वीराज देब मेसनि हेंथायै मैया क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होदों। पृथ्वीराज देब मेसआ बावैसो सिगां प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों इउपिपिएलनि चिफ प्रमद बर' बिथांनि हेंथायै माखासे खोथा बुंथिदोंमोन। देब मेसआ बुंथिनाय बायदिब्ला इउपिपिएलनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों, बिटिसिनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गनायथि गैयालासे हाबफैनाय 60% 60% मानसिफोर, जुदिअ बियो इन्डियान सिटिजेन, अब्लाबो बिसोरखौ बिटिसिआव थानो होनाय नङा। बेराफारसे इउपिपिएल हान्जाया रोखा खालामनानै होदों, प्रमद बर' बिथाङा बेबायदि खोथा माब्लाबाबो बुङाखै। देब मेस बुंनाय खोथाफोरा गासैबो नंखाय होननानै बुंथिदों। लोगोसे इउपिपिएल हान्जाया बुंथिदों दि देब मेसआ गावनो बिटिसिनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गनायथि गैयालासे हाबफैनाय मानसिफोरखौ होखारनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआव गाहाय पेटिशनार होग्रा महरै पेटिशन एबा आर'जलाइ गथायदोंमोन, जायनि PIL केस नाम्बारा 22/2019। देब मेसनि नंखाय खोथा फोसावनायनि हेंथायैनो इउपिपिएल हान्जाया मैया क'क्राझार पुलिस थानायाव देब मेसनि हेंथायै एफआइआर होदों। बेनि अनगायैबो इउपिपिएल हान्जाया देब मेसखौ दसे समनि गेजेरावनो मुंदांखा जानो थाखाय जेब्लाबो ओंथि गैयै खोथा बुंनानै मिडियानि मोखाङाव थानो मोजां मोनग्रा आरो दिनैसिम रायजोनि थाखाय मोजां खामानि मावाखै होननानै अजद दैखांदों। दिनैनिफ्राय हर्नबिल फेस्टिभेलआ जागायजेनसिगोन। नागालेन्डनि मुंदांखा हर्नबिल फेस्टिभेलआ दिनैनिफ्राय 10 साननि थाखाय खुंजासिगोन। बे फेस्टिभेलखौ बोसोरफ्रोमबो कहिमा खाथिनि किसामानि नागा हेरिटेज गामियाव फालिनाय जायो। बे फेस्टिभेलाव नागा ट्राइबेलफोरनि जिउ खुंनाय आरो गोजौ हारिमुखौ दिन्थिनाय जायो। बे फेस्टिभेलखौ 3 टिभि चेनेलाव दिन्थिनाय जागोन। चेनेलफोरा NDTV 24/7, नर्थ इस्ट लाइभ आरो DDK। आरो दिनै 1 दिसेम्बरावनो नागालेन्डनि 58थि स्टेटहुडखौ फालिगोन, मानोना 1 दिसेम्बर 1963 मायथाइयाव नागालेन्डखौ इन्डियानि 16थि स्टेट फोसावदोंमोन। 1 जानुवारिनिफ्राय आसामाव गुदि फरायसालिफोरा खुलिफिनजोबसिगोन। नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 6 सिम क्लासआ 1 जानुवारि 2021 मायथाइनिफ्राय जाफिनसिगोन आरो बेनि थाखाय सोरखारा उनाव गोदानै गाइडलाइन्स दिहुनफिनगोन। फाइनाल इयार स्टुडेन्टसफोरनि थाखायबो 15 दिसेम्बरनिफ्राय स्कुल, कलेज आरो इउनिभार्सिटिफोरनि हस्टेलफोरा खुलिफिनजोबसिगोन। स्कुलनि हस्टेलफोरा थाखो 10 आरो 12 नि थाखायल' खुलिगोन। बे थांखिखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा प्राइमारि टिचारनि एस'सिएशनजों रायज्लायनानै लादों आरो मैया गुवाहाटी जनता भवननिफ्राय फोसावदों। बेनि अनगायैबो फाइनाल इयारनि इन्जिनियारिं आरो पलिटेकनिक स्टुडेन्टसफोरनि अनलाइन क्लासखौ बन्द खालामनानै 15 दिसेम्बरनिफ्राय अफलाइन खालामनानै होसिगोन। दिनै अरुण'दय स्किमनि बिथांखिखौ आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ आमिनगावनि पेरेड ग्राउन्डआव जानो लागा मोनसे सेरेमनिनिफ्राय बेखेवसिगोन। बिटिएडिनि बाहेरायाव थानाय मोन 29 जिल्लानि सुबुंफोर जाय अरुण'दय स्किमनि थाखाय सायख'जादों, बिथांमोनहा रांखौ मोननो हासिगोन। बे स्किमनि गेजेरजों सासेयाव 830 रां दानफ्रोमबो मोननो हागोन आरो थोंजोङै एकाउन्टआव हाबहैगोन। अरुण'दय स्किमनि थाखाय दासिम गासै 18,20,000 सुबुंफोरा सायख'जाबाय। बिटिएडिआव दा बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो, बेनि थाखायनो बिटिएडिनि सुबुंफोरा मोनथ'नाय नङा। JEE आनजादाव नील नक्षत्र दासनि जायगायाव आनजाद होग्रा प्रदीप कुमारखौ पुलिसफोरा साननैसो सिगां दिल्लीनिफ्राय हमदोंमोन आरो मैया बिखौ कर्टआव नुजाथि होदोंमोन। दा बेखौ कर्टआ 10 साननि थाखाय पुलिस कास्टडियाव दैथायहरबाय। दा प्रदीप कुमारआ आजारा पुलिस थानानि कास्टडियाव दङ। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।